हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेब गुबुन मोनसे भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। लोगोफोर, बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन ना आसा खालामनाय थाबाय दे। लोगोफोर, आं दिनै जिडी प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लाना फैदों दे। नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ जिडी प्रडाक्शन चेनेलाव आपलोड खालामदों दे लोगोफोर, आरो बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय मैना मैना। नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव चेक खालामहैबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर, दानिया फैदो दे जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअ गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। लोगोफोर, जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअ गुबै फाव खालामनायखौ नुनो मोनदों बर'नि मुंदांखा एक्टर आरो एक्ट्रेस बिथांमोन सिद्धार्थ बर' आरो गेमस्रि दैमारि दे लोगोफोर। नोंथांमोननि थाखाय बिथांमोनानो सोरनिबा खायफानि थाखाय फेभरेट एक्टर बायदि लोगोफोर। आरो लोगोफोर, बिसोरजों लोगोसे गोबां जों बेयाव फाव खालामनायखौबो नुनो मोनबावदों दे लोगोफोर। बिसोर जाबाय अनुपम, बिजयती, बिजय, राहुल, रहिला, गीता, बिनीता, तुलुश्री, रैसुमै, सुरमिला आरो बिबारी दे लोगोफोर। आरो लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि डाइरेक्शन एन्ड कनसेप्ट सेरोग्राफिखौ खालामदों लेसान रामी दे लोगोफोर। आरो लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि रिलिक्स एन्ड टिउनखौ खालामदों जेसी नार्जारी दे लोगोफोर। आरो लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बर'नि मुंदांखा सिंगार बिथां जेसी नार्जारी आरो उषारानी ब्रह्मा दे लोगोफोर। नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।